माइरं मावो न बारिखि मोनसे रसे नङा हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन लोगोफोर नोंसोर आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो नुखासिगोन दिनैथ' कालि फुजाबो बिनिखायनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो हेपि दिवाली लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर लोगोफोर जों दा नै फुङावहाय ओंखाम ओंख्रि संबाय थादोंमोन आइजों आंजों हाजिराबो दंमोन नालाय दिनै ओमफ्राय आङो अन देबाय थादों आरोना लोगोफोर अनला संगोन ओमफ्राय अनला ना ओमफ्राय थाइगिर ओमफ्राय बिनि उनाव दाउ आथिं भाजा ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय मा होनो ना खर'जों मैद्रुफुलजों खारैजों एरग्लिनाय संगोन आरोना लोगोफोर नै जों दा संगासिनोआनो आइजों आंजों ओमफ्राय नै जोंनाव पबनाबो आलासि जाफैदों दिनै हारसिं फैलायबावदोंसो नालाय पबना आलासि जाफैनो रोंबाय जोंनाव हारसिंनो बैथिं खामलाया बन सिनगासिनो नै लोगोफोर ओरैजाय बन सिनहोग्रोदों ओमफ्राय नै जों बिथिं आइजों आंजों संबाय थादों आरोना लोगोफोर नै अनलाया ना आरि होबाय होआखै आं देखानाय आं जेबो होआखैमोन दैखौ रानहोग्रोदोंमोन आं बावनो ना गेसआ जोब्बाय उनाव देखाजोब्बाय आङो सफारि दाउ खिथौ लागायनाय नंगौ थैखागोन फैलै बै खुफुरालाय माथो बे माबा थाग्रासो गान्दा माने नै आं मबाइलखौहाय टेबोलावसो दोनदोंमोन नालाय ओमफ्राय आइना मारैबा नांफ्रांनानै गोलैदों आरोना लोगोफोर नै बिथिं अनलायाबो मोनबाय ओमफ्राय नै दाउ भाजायाबो मोनबायानो लोगोफोर नैबे एम्फौ भाजा एम्फौआबो मोनबायानो नै नैबाहाय मैद्रुफुलजों ना खर'जों एवफ्रामनाय लोगोफोरनि खारै ओमफ्राय नैबे दाउ भाजा नै लोगोफोर मोनाबायबो जों दा हेपि दिवालीनि थाखाय साथि लागायनो थाखाय नै रेडि खालामना लाखाजोब्बाय लोगोफोर जों दा सावनोसै
कैसान बुंनाया मोजां नङा इयो नांगोनलै बिदिबा दे फै फैदो नामा गेजेराव फैयो बावसो नामा फुलबारि आथा नोंनोलाय फुलबारि फिसा लांना दोनो दा हो अ खायलें खायलेंखौबो होनोसै बेयाव मोनथाम हो गोजौआव मोननै हो बेयाव मोनबा हो मोनबा नङा मोनब्रै हो बे गाहायाव मोनबा हो गिदिर मोनसे लाबोनानै गरियाव मोनसे होनांगौमोन बिबारबो होआ मालाय बिबार सास्रोजोबना होयो Ini mana aku ini. Ini mana ini? Udah senang beri. Udah senang lah beri. Langtai na mami na nanggan po ngabet ko putula. Namande. Ini mencabur bahasa Bele. Ini mencabur marang baik. Bemaran pun ada. Kita kira umum sih, kenapa kita nggak Kita kita mana bisa làm nào cái mình
ฮะ ชาหลับไปเลย มาบุษบิไลชาย semua apa bu Udah wale ye dani ame